Hi everyone, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरबाय। आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दा आं फिसाजोखौ स्कुलाव दोननानै फैखांबाय आरोना। ओमफ्रायो बिराद जि आरि सुनांगौ दङ नै मोस्रोम बिराद मोस्रोम माबा मोनसे माबाबानो बिराद मोस्रोम फैयो माने जि सुनांगौ दं आरोना आंना बिराद बुरजा। ओंखायनो दा आं फार्स्टआवनो ओंखाम जागोरनानै लानोसै। अमा बेदरजों मैथाजों संखांखाबाय आङो। ओंखायनो आं फार्स्टआवनो दा ओंखामखौ जानानै लागोनसै। जि सुबाथ' मेंगोन ना, ओंखायनो ओंखामखौ जानानै लागोनसै। स्कुलाव दोनलांनायावनो आं अमा बेदरखौ लाफाखाबाय, ओमफ्राय फैनानै संखाबायबो आरो आङो। टाइमा दा 10ता जाबाय, फिसाजोखौबो लायनांगौ। ओंखायनो दा ओंखामखौ जानानै लाग्रोनानै जि सुनसै आङो। थ' सनाफोर दिनै मानि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। सासेया गेलेगासिनो दं गाहायाव। थ' आं थाब जानानै जि सुनोसै आरोना। थ' नाय दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम। गुदुंथार दासो मोनखादों। फुङाव जेबो जायाखै आरोना आङो, फिसाजोखौल' गाइखेरजों ओमफ्रायो हरलिक्सजों जाहोहरबाय, केक जालांबाय। ओमफ्रायो आं जेबो जायासै आरोना, जास्लाबासै माने हागौमोन जायासै आङो। दा ओंखाम जानानै आङो जि सुनसै। बरिया। खुसाथार बानलुआ। मैथाया दा बिराद गोथाव जाबायना, फिथाइ थायहांबाय नालाय मिलौलायो। नों जानो मा? लुबैनाङा दा। गोलैयो। थ' आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो। दा दिनै भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन आङो। दा भिडिअ बानायथ'ला आरोना, ओरैनो दा जास्ट जानायखौल' लाबोबाय आङो। बिराद बुरजा जि सुनांगौ आरो, बिराद बुरजा जि सुनांगौ ओंखायनो। थ' बाय बाय।